हेलौ लोगोफोर, नै जोंहा दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव सिलारि जाफैलायबाय। आरो बे बाजार स्कुलनि फिल्डआव जोबोर गिदिर जादों। बे आइजों लोगोसे थानाय जाबाय आंनिनो गुमै गुमै जायो। जोबोर सेंग्रा सिख्ला दङ। बे जाबाय मन्दिर। जि बोर नांगौ, जि बोर बिनो, माखौ बिनो लोगोफोर नैबे मन्दिरावनो बिनो हागोन। बे जाबाय देवलनि मन्दिर। बेखौनो जाबाय खुलुमो, जि खुलुमनो थाङो मानसिफ्रा लोगोफोर। नै लोगोफोर, नैबे जाबाय बर' सोबनि आंनि बिहाव जायो आं। फुजाया जोबोर गिदिर जादों लोगोफोर, नायनो लागा। मोजां मोजां मेथाइफोर मोनो, मोजां मोजां दख'ना मोनो, गोबां मोनो। हेलौ लोगोफोर, दिनै जोबोद गिदिर जादों फुजाया। सोर मा जाखो, मा लाखो। लाब्रा डेन्स मोसादों लागाव मुथिखौ बरायनायाव। 200 थाखा केजि। दङलै बाथोन जानाया गथा गथा लांनो थांसिनसो खमाव लावरि इमान दाम मोनलाबायो। बेखौ लांनो खमावनिखौ देलाय जनानै बायलाय। जनानै बायलाय। ini dong lah bisa. Berapa itu? 400 taka kabar jaga kan lagi. Ini coba. Sudah 300 aja. Kita warnanya. Mari kemana? Yang sebenarnya orang gede. Sida. Nah, dukung nunggu. Asyik jaga pasti. Bro, bisa tuh dia sih deh. Dari bisa sih nih bar. Tahu kubra. Kasih. Tujuan tiksi kasih. Tujuan bila tiksi kasih. Anggur. Sawo telo.
Muna ni kaun kakek tha ki chui le. Dia sahabat sana hai. Thola tu chula ni akhir. Rasa bunu.